चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि 2 नं साथियागुरि गामिनि साथियागुरि गामि आफादनि बानजायनायाव मंगलबारखालि मागो दमासि फोरबो फालियो। बेनिखायनो आङो सिगां मानगोनां थाखाय खावलायनाय जाबाय। 2 नं साथियागुरि गामिनि उदां फोथाराव खुंनाय बे मागो दमासि फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै साथियागुरि गामि आफादनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिनि सामलायनायाव जानाय बरायनाय हाबाफारियाव 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय एबा गामिनिनो मानगोनां सुबुं अरन राजाखौ मान होनायजों लोगोसे बरायनाय जायो। बरायनाय हाबाफारियाव गामिनिनो एबा बिजनी बान्दब जौसिन गेजेरारि फरायसालिनि बारगौ गोरायुं अरुण बसुमतारी, गामि गाहाय कामेश्वर बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफ्रा नुजाथियो। नोंथाङा दि भारत हादर 24 मायथाइयाव नोंथांनि सल'मा जोंनि मान बिलाइखौ आजावनायनि थाखाय गिबियावनो आङो गोदान बोसोर 2025नि हामलायनायखौ गासै मुलुगनि सुबुं आरो गासै भारतारि आसामारि आरो जोंनि बे गामिनि बयनिसिमबो जासिनानै आङो दिनै बे जोंनि रंजाथाव फोरबो मागो बिहु बे फालिनायाव दिनै आङो जोंनि गामिनि गासै रायजो राजाजों जयै थानानै जोबोद रंजानाय मोनदों। लोगोसे आङो दिनै आंनि गामिनि रायजो राजाखौ साबायखर जासिदों जे बिथांमोना आंनि बे 2024 मायथाइनि थाखाय जि साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जादोंमोन बेनि खुसिखौ बिथांमोनाबो लाफानानै आंजों दिनै बेसेबांबा खुसियै आंखौ बरायदों आरो मान बावदों। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर होनायखौ आं अराय जासियो आरो बिथांमोननि थुलुंगाजोंनो आङो इयुनाव गोबां सोरजिनो थाखाय आगान सुरगोन। आं बेखौ बिथांमोननि सेराव दिनै बुंथिनानै लायो। दा बयखौबो खुलुमबाय। दिनै 2 नं साथियागुरि गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि बेवहाय साथियागुरि गामियाव जोंनि गेलेग्रा फोथाराव जोङो नारासिङा फुजा लोगोसे लावखार ओंखाम जानाय फालिदों। आसलते मैया सेंग्राफोर माबानानै बे बेलागुर सावनाय बायदिसिना थांखांबाय। दिनै जोङो बे फोरबोखौ फालिदों। बे नारासिङा फुजाया गुबैयै जोंनिया जों गोदो गोदायनिफ्रायनो आबौमोननि दिननिफ्रायनो आं खोनाबोदों, नुबोदों, आफामोननिफ्राय नुबोदों। गतिके बे फुजाया दङ जोंनियाव। बे लावखारनि दारै फुजा जायो। ओमफ्राय जों बे फुजानि बेलायाव जोङो गावजों गाव मिला मिसा बोथिसे ओंखाम मोजाङै जायो। दिनै बे गोथार सानाव जोंनिनो गामिनि फिसा मुस्रि अरन राजा, जायखौ जोङो अखन बसुमतारी होनो, बिथाङाबो साहित्य एकाडेमि बान्था बायदि एसेबां गेदेमा बान्थाखौ मोननो हादों देग्लाय 2024 मायथाइ बेहाय जे मोननो हादों। जों गामिनि मानसिफ्रा जोबोद दुग्गां, जों जोबोद गर्व फिल खालामदों। जे गतिके बिथांखौबो जोङो आनुष्ठानिक भाबै माने फर्मेल हिसाबै जोङो बरायदों दिनै। बे बरायनायाव बिथांखौ जों मोननो हानानै जों जोबोद गोजोनग्लायदों। लोगोसे बिथांनिसिम जों साबायखर बावदों। जेखि जादोला बेबायदि जाहाथे इयुनाव जोंनि गामिनिफ्राय बा जोंनि बर' हारिनिफ्राय बेबायदिनो जाहाथे बान्था, जिखि जाया बान्था, गोबां बान्था, गाहाम बान्था जाहाथे मोननो हायो बेखौनो आं हास्थायबाय। हास्थायनानै बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो साबायखर बावनाय जासिनानै आंनि बुंनाय